गासिबो हा होजोबनांबाय गय बागानाव मोसौ मासेबो गैला होजोबनांबाय दासिमबो मोजाङानो जाया ब्रेनाबो आथिं आखाइबो मोजां जाया। खुंग्रिं सामफागुरिनि रनेन बसुमतारिया गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। मानसिनि जिउआ बबे समाव मा जायो रावबो बुजिस'आ। सोरनि खाफालाव मा लिरनाय दं रावबो मिथिस'आ। सोरबाया थांनानै थादों मिनि खुसि, नाथाय सोरबाया थांनानै थानांदों मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै। नैबे दुखुथिया सुबुङाबो सान हर सम बारहोहरनांगासिनो, मेगननि मोदै हुगार हुगार मोदै रथ' रथ'। हा हु बारि बिथा मोसौ मोसा धोन सम्पति फानजोबनानै फाहामब्लाबो सोखानो हायाखैसै बिथांनि गोब्राब बेरामखौ। नंगौ, बे दुखुथिया बिथाङानो जादों चिरां जिल्लानि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय सामफागुरि गामिनि रनेन बसुमतारि। जाय मेलेमनि टिउमार पेरालाइसिस बेरामजों जुजिनांगासिनो। दा बेनिखायनो राहा गोमाजानाय अनसुलि बिसिया गाबै गाबै सुबुं अनफावरि आरो बिटिआर सरकारनिसिम अनसुंथाइ बिबायदों। नोंथांमोनहा अनसुंथाइ हरनो हागोन नैबे एकाउन्ट नम्बराव 385782782996 IFSC कड SBIN 0007171 आरो 9395832746 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथांमोनहा बे दुखुथिया सुबुंनो अनसुंथाइ हरनो हागोन। ब्रेन टिउमार जादोंमोन सिगाङाव आथिं आखाइयानो पेरालाइस बायदि जाबाय। पेरालाइस जानानै ब्रेन टिउमार जाबाय। सिलिगुरियाव लांबाय अपारेसन खालामनो। गासिबो हा होजोबनांबाय गय बागानाव मोसौ मासेबो गैला होजोबनांबाय। दासिमबो मोजाङानो जाया ब्रेनाबो आथिं आखाइबो मोजां जाया। फैसायानो गैला, नायनो थाखाय राहा गैला। अननानै सोरबाफोर थाइसे थाइनै अननानै हरबा हामगौमोन। मा गामि बे? सामफागुरि रनेन बसुमतारि। आंनिखौ दुनु बसुमतारि होननानै बुङो। मा जायो बे नोंनि? आंनि हौवा। बेसे गोबाव जाखो बे जानाया? अक्ट'बर नभेम्बरनिफ्रायनो जादों, गोबाव जाबाय। नभेम्बरनिफ्रायनो जानाया, ओमफ्राय बिदिनो अपारेसन जानाया माबा डिसेम्बराव जादों। डिसेम्बराव खालायदों अपारेसनखौ। राहायानो गैला, नायनो थाखायनो जाला जाबाय। थांबा हामगौ नंदोंमोन आङो। थाइसे थाइनै सोरबाफोर एसे अननानै अनसुंथाइ हरबा हामगौ नंदोंमोन आंनि हौवानि थाखाय। बिटिआर सरकारा बेबायदि बेमारि जानानै थानायफोरखौ माने हेफाजाब होनाय जों नुनो मोनबाय थादों आरो मालाबा समाव आसनिनि गेजेरजों मा खावलायगोन दे? हरबा हामगौ नंदोंमोन बेखौबो, बिटिआर सरकारखौबो हरबा हामगौ नंदों। गैया, दाबो थाइसेबो हराखै जोंनि थाखाय। गैया, रावबो नायफैयाखै नामा? नायफैयाखै, गैया दासिमबो हराखैबो नायफैयाखैबो। नायफैबा हामगौ नंदोंमोन, गैया सारमोनहा रावबो नायफैयाखै। मा राहाजों नायगोन आंलाय? हिनजाव मानसि रावबो गैया, फिसा उन्दै उन्दै फिसाफ्राबो दासो फरायफुनायमोन, गोरलै गोरलै देराखै लावाखै, जेबो खायदा रोङा। मा जाजेनामोन फार्स्टआव? ओरैनो आदाया मा जाजेनामोन फार्स्ट? ओमफ्राय बिनिफ्राय फार्स्टआव आथिं आखाइ सानाय बायदि जाग्रोदोंमोन फारसेजों। उनाव हस्पिटालाव लांबाय बङाइयाव, ब्रेन टिउमार मोनबाय। ब्रेन टिउमारखौबो बङाइनि डाक्टारा बुंबाय अपारेसन खालायनांगोन होननानै। बङाइना बुंदोंमोन गुवाहाटियाव लांदो होनदोंमोन। ओमफ्राय मानसिफ्रा बुंबाय सिलिगुरियाव लां होननानै सिलिगुरियाव लांदोंमोन। लांनानै अपारेसन खालायबाय सिलिगुरियाव। लाबोबाय, लाबोनानै आथिं आखाइयानो दाबो मोजाङानो जाया, ब्रेनाबो मोजां जाजोबा। नायनो थाखायनो राहायानो गैला, फैसायानो। मा राहाजों नायबावगोन आंलाय? हिनजाव मानसि, फिसा उन्दै उन्दै फिसाफोर देराखै लावा। सोरबाफोर अननानै एसे एनै सोना हरबा हामगौमोन। बिटिआर सरकाराबो नायस'ना दाबो।